गावनि थाखाय रां रुफानि पाहार बिथाङा बानायनो हायो बैखौसो बिथाङा नोजोर होयो। गोरिब गुन्द्राया मोनजादोंना मोनजायाखै, फरायसाफ्रा फरायनो हादोंना हायाखै, बेरामिफोरा बेराम नायजानो हादोंना हायाखै, बेफोरखौ लानानै हाग्रामा महिलारिया जेबो सिन्ता गैया। दा नंखायनो आइ आफा रायजो राजा होनदोंमोन दिनै खौसे जाबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा साइडआव थाबाय, नाथाय बर'नि मैखोम दैदेनगिरिफ्रा दिनै सामाजिक भाबेनो जा राजखान्थि भाबेनो जा दिनै खौसे जाबाय। बिथांमोनाबो बुजिगोन आरो जों खौसे जाफिननानै दिनै जाय समस्तिया देरहाखानानै दङ बेवहाय इसेबो 1% लोर सोर जायाजासे जों खौसेयै गसंथानानै कमसे कम 10 निफ्राय 15,000 भटनि डिफारेन्सआव हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै चिरां दुवारखौ देरहानानै चिरां दुवारखौ फिन खेबसेबाव जौगासार समस्ति दानायाव नोंथांमोना बयबो आवगायबोगोन आं बेखौ खावलायदों। चिरां दुवार समस्तिया जोंनि बयनिख्रुइबो मोजांसिन समस्ति। बेवहाय आगोलावबो जों देरहादों, एबारबो जों देरहागोन। चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ जोबोद मोजाङैनो बरायदों। मानोना चिरां जिल्लायाव थांनाय 5 बोसोराव जों जोबोद मोजां खामानि मावदों आरो चिरां दुवार समस्तियावबो जों जोबोद मोजां खामानि मावदों। हा हुनि जेंना बेवहाय सुस्रांनायजों लोगोसे लामा सामा गोबां दैनि जेंना जोबोद सुस्रांजादों आरो जिखिनि आद्रा दङ बेखौबो जों सुस्रांगोन। आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जे रायजो राजाफ्रा गोजोन मोनबाय, रायजो राजाफ्रा रैखाथि गोनां मोनसे जिउ मोनबाय, रायजो राजाफ्रा दिनै फिन खेबसेबाव खौसे संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय, गावनि हारिनि गेजेरावबो मालाय हारिनि गेजेरावबो। दा बे आगोलनि समाव बे चिरां जिल्ला बायदि समस्तियाव गोबां खस्थ' मोनदोंमोन रायजो राजाफ्रा, जिहेतु मोनसे गोजोन थासारि फैबाय। बेनिखायनो दिनै चिरां दुवार समस्तिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों। बर', आदिबासि, राजबंसि बयबो हारि गुरखा ओंखारबोदों। दा बे समस्तियाव खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भटआव बिथाङा देरहासार जादों। खाम्फा बरगयारि बिथांखौ जोंनि पलिसि नङामोन, बिथांनिनो पलिसि। दा बिथाङा जिहेतु खाम्फा बरगयारि बिथांखौ फेजेननो फैबाय, खाम्फा बरगयारि बिथाङाबो सासे उन्दै लिडार नङा। दा नंखायनो बिथाङाबो गिदिर लिडार हिसाबै देबरगाव समस्तियाव बिथाङाबो नमिनेसन होदों आरो देबरगावआवबो भटिं चिराङावबो खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां भटआव देरहादों। 17 बोसोर चान्स मोनदोंमोन हाग्रामा महिलारिया ग्रेड बानायनो हादिया, स्मलसो बानायबाय आरो गोदान 5 ग्रेड बानायनायनि फर्मुला दं आंनि।